अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोना माब्लाबा बे बिसयाव ध्यान होफेरदोंना एबा गोसो होफेरदोंना जे नोंथाङा मबाइलखौ गोबां समहालागै एबा घन्टानि उनाव घन्टा बाहायबाय थानो हायो, हरसे माने मबाइलाव वेब सिरिजफोरखौ नायनो हायो, लोगोफोरजों लोगोसे गोबाव समहालागै मिनिग्लाबबाय थानो हायो, सम हगारनो हायो, गोबाव सम खामानिफोरखौ मावख्रुबबाय थानो हायो, थाखा फैसा खामायनायावबा मेंनाय गैयाजासे मावख्रुबनो हायो, फैसा खामायनो हायो। नाथाय जेब्लानो बाइबेल फरायनायनि सम फैगोन एबा बाइबेल फरायनायनि बाथ्रा फैगोन, आरज खालामनायनि सम फैगोन एबा बाथ्रा फैगोन, जेब्ला गिर्जायाव थांनायनि बाथ्राया फैगोन, समा फैगोन, अब्लाना हरखाबैनो इमिडियेटलि जोंनि गोसोफोरा माबा मोनसे गिलिर जानानै फैयो एबा जाबोयो आरो लोगोसेयैनो उन्दुनो ओंखारगोन आरो लोगोसेयैनो गोबां बरिं, गोबां बानाया फैगोन। मानो बेबायदि जायो? इसोरजों लोगोसे थानायाव एबा इसोरजों लोगोसे रिलेशनशिप लानायाव एसेबां बेबायदि गोब्राब जायोना एबा गोब्राबफोरा फैयोना? ना बिनि आन्दोआव माबाफोरसो थाखोमानानै दङ, ना बिनि आन्दोआव माबाफोर जाहोनफोर दं, माबाफोर बाथ्राफोर दं नामा? अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअनि जि मेसेज दङ, बे मेसेजआ खालि मेसेज नङा, नाथाय मोनसे जोंनि जिउनि आयना बायदि जागोन, जेरावहाय नोंथांनि गासैखौबो दिन्थिगोन आरो लोगोसे नोंथाङा जेब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जानो हागौ अनजाग्राफोर नोंथांनि जिउआ बे भिडिअनि गेजेरजों सोलायगोन। बेनिखायनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जे भिडिअखौ जोबजासिम नायगोन, इसेबो स्किप खालामनो नाङा। दे अब्ला जोङो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। अनजाग्रा नायगिरिफोर, बे समस्या एबा बे जेंनाया एबा बेबायदि जानाया खालि नोंथांनि जिउआवल' जायो बे नङा, नाथाय बे समस्याया दिनैनि साफ्रोमबो सुबुंनि, दिनैनि साफ्रोमबो लाइमोनफोरनि थाखाय बे समस्या एबा साफ्रोमबो सुबुंनि थाखाय बे मोनसे समस्या। अनजाग्रा नायगिरि लोगो, नोंथाङा गोरोन्थि नङा, नाथाय नोंथांनि गोसो इसिङाव मोनसे नांज्लायनाय, मोनसे जुजिज्लायनाया सोलिबाय थायो, जेरावहाय बे जुजिज्लायनाया, नांज्लायनाया सोलियो जाहैबाय गाल फारसे दङ जोंनि मोदोम आरो गाल फारसे दङ आत्मा, आरो बे मोननैनि गेजेराव संघर्ष, जुजिज्लायनाया सोलिबाय थायो। अनजाग्राफोर, बे जुजिज्लायनायनि थाखायनो मोदोम आरो आत्मानि गेजेराव जि संघर्ष, जुजिज्लायनाय, नांज्लायनाय जायो, बै नांज्लायनाय, जुजिज्लायनायनि थाखायनो जों इसोरजों लोगोसे जि सोमोन्दोआव थानांगौ, सोमोन्दो लायो एबा सोमोन्दोआव दं, बै सोमोन्दोफोराव जेंनाफोरा नुजाफैयो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बाइबेला जोंनो फोरोङोदि, जोंखौ बुङोदि जे जोंनि सिङाव मोननै बोलोआ, मोननै गोहोआ खामानि मावो आरो बे मोननै गोहोआनो जाहैबाय मोदोम आरो आत्मा। फ्लेश, मोदोमा अरायबो हास्थायो आराम जिरायनायखौ, आराम थानायखौ हास्थायो, आरो आत्माया हास्थायो जाहैबाय अरायबो इसोरखौ हास्थायो। जेब्ला जों मबाइलखौ सलायो एबा मबाइलाव थायो आरो जेब्ला जों फिल्मफोर नायो एबा संसारनि खामानिफोरखौ मावो, अब्लाना जोंनि मोदोमा गोबां खुसि जायो, जोंनि मोदोमा गोबां रंजायो। नाथाय जेब्ला जोङो बाइबेल फरायनो थाखाय जिरायो, अब्लाना जोंनि जि आत्मा दङ, बै आत्माया बोलोगोरा, सांग्रां जायो, आरो जेब्ला जोङो बाइबेल फरायनो जिरायो, अब्लाना बै शरीर, बै मोदोम, बै फ्लेशआ बिरुद खालामो एबा उल्थायै थायो। बेनिखायनो जोङो गोबां समाव बाइबेल फरायनो थाखाय गावखौ अलसिया मोनगोन, बानाय मोनगोन, मेंनाय मोनगोन, बेबायदि मोन्दांथिफोरखौ जोङो मोननो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि जि बानाय, बै बानाया जाहैबाय मोनसे स्पिरिचुवेल एटेक, आरो बेयो मोनसे सैथो बाथ्रा। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्लानो जोङो माबा मोनसे गाज्रि खामानि मावगोन, बै गाज्रि खामानि मावनायाव माब्लाबाबो हमथानाया फैनाय नङा। गासैखौबो जोङो गोरलै नांगोन, गासैखौबो एरैनो सहसावनो हानाय बायदि मोनगोन एबा हागोनबो। नाथाय जेब्लानो जोङो आरज खालामनो जिरायगोन, बाइबेल फरायनो जिरायगोन, माबा मोनसे गिर्जायाव थांनो ओंखारगोन, अब्लाना हरखाबैनो मबाइल फैगोन, मबाइला गाबफैगोन, हरखाबैनो माबा मोनसे उन्दुनाया फैब्रबगोन, आरो हरखाबैनो गोसोआव माबा मोनसे आन्दायनायफोरा फैगोन। मानो बेबायदि जायो? अनजाग्रा नायगिरिफोर, मानोना सैताना हास्थायादि जों जेन इसोरनि साखाथि सहैयो, जों जेन इसोरखौ खुलुमो, जों जेन इसोरनि गोथार बाथ्राखौ फरायो, जों जेन आरज खालामो, सैताना बेखौ हास्थाया, आरो बियो जोंखौ बबेबा गुबुन गुबुन खामानिफ्राव बेस्थ खालामनानै दोनगोन, आरो सैताना नोंखौ डिस्ट्रेक्सनाव लानानै थांगोन। डेट मिन्स नोंखौ गोनो गोथो खालामहोगोन, आरो सैताना नोंखौ बेबायदि परिस्थितिसिम लानानै थांगोन, थासारिसिम लानानै थांगोन, जेरावहाय नोंथाङा फोथायनो गोनां जागोन दि आङो बे खामानिखौ गाबोनसो मावनोसै होननानै, आङो फैबाय थानाय देवबारावसो गिर्जायाव थांसिगोन, आं गाबोननिफ्रायसो बाइबेल फरायसिगोन, आं गाबोननिफ्रायसो आरज खालामसिगोन, बेबायदि नोंखौ लानानै थांगोन, बेबायदि फोथायहोगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय सैताना माखासे बेसादफोरखौ ओरैबायदि बाहायबाय, जेरैहाय मबाइल, ससियेल मिडिया,
इन्टारनेट बेफोर गासै बेसादफोरा गाज्रि नङा, नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर बेफोरनि गेजेरजों दिनै गोबां ख्रिस्टियान लाइमोनफोरा, दिनै गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा इसोरनिफ्राय गोजान जागासिनो दङ आरो सैताना बेखौ बाहायगासिनो दं। जानो हागौ सानदोंमोन 5 मिनिटनि थाखाय आङो मबाइलखौ दान्दिसे समनि थाखाय नायथ'नो होननानै, नाथाय 5 मिनिटआ माब्लाबानो बारलाङै 2 घन्टा जालांबाय, बेखौ थरखौनो मोनाखसै। नाथाय जेब्ला जोङो बाइबेल बेखेवो 5 मिनिटखौनो जास्लाबनो हाया, 5 मिनिट जाब्लानो बिराद गोबाव जानाय हेन मोनगोन, गोबाव सम थांनाय हेन मोनगोन आरो गोसोआ गिलिर गिलिर मोनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि जिउआव बेबायदि जाथाय जानाया 5 मिनिट बाइबेल फरायनायखौनो गोबां गिलिर मोननाया बे माबा मोनसे सरासनस्रा जानाय जाथाय नङा। बे जाहैबाय आध्यात्मिक स्पिरिचुवेल मोनसे जाल, जेरावहाय सैताना लानानै फैयो। अनजाग्रा नायगिरिफोर, मोनसे बाथ्राखौ बेखेवनो हास्थायदों, बेनो जादों जाहैबाय जोंनि गोसोआबो बेखौसो हास्थायो जेरावहाय हुदा जानानै थायो। बै हुदा जाना थानायखौसो जोंनि गोसोआबो हास्थायो। जेरैहाय हमनानै ला, नोंथाङा जुदि सानफ्रोमबो इउटिउबाव जुदि शर्ट्स नायोब्ला, इन्स्टाग्रामाव जुदि रिल्सफोरखौ नायबाय थायोब्ला, बै गोसोआबो बेखौनो नागिरगोन आरो गोसोआ बै फारसे खारलांगोन एबा खारनो नागिरगोन एबा बैखौनो नागिरगोन। आरो जुदि नोंथाङा सानफ्रोमबो आर'ज खालामोब्ला, बै गोसोआ बै आर'जखौ नागिरगोन आरो बै आर'ज खालामनायजों बियो गोजोन मोनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जोंनि गोसोफोरा इन्स्टेन्ट प्लिजार नागिरग्रा जाबाय, हरखाबैनो गोजोननायखौ मोननो लुबैग्रा जाबाय, हरखाबैनो इन्टारेस्टखौ गोनांथि जाग्रा जाबाय। नाथायब्ला बाइबेल फरायनाया, आर'ज खालामनाया धैर्यनि गोनांथि जायो, पेशेन्टनि गोनांथि जायो, डिसिप्लिन सिरिबांनिबो गोनांथि जायो। बेनिखायनो बेफोर खामानिखौ मावनो थाखाय गोब्राब मोनो। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला जोङो आर'ज खालामालाबानो गोबाव समसिम जों जुदि थायोब्ला जोंनि आत्माया गोबां लोरबां जालाङो। जेरैहाय जोंनि मोदोमाव जुदि आदारा हाबाब्ला, आहारा जुदि हाबाखैब्ला, जानाया हाबाखैब्ला जेरैहाय जोंनि मोदोमा लोरबां जालाङो, थिग बेबायदिनो जोंनि जिउआव जुदि आर'जआ गैयाब्ला जोंनि आत्माया लोरबां जालाङो। आरो जेब्ला आत्माया लोरबां जायो, अब्लाना जोङो बाइबेल फरायनो गोसो गैयै जालांगोन, गिर्जायाव थांनो गोसो गैयै जालांगोन आरो बेफोरो नोंथांनि थाखाय मोनसे खैसार जालांगोन। अनजाग्राफोर, माब्लाबा जोंनि गोसो इसिंनि जि गोरोन्थिफोर दङ, बै गोरोन्थिफोराबो गोजान खालामो। हमनानै ला जे जोङो गोसोआव सानगासिनो दङ जे आङो गोबां गोरोन्थि मावबाय, आङो पाप मावबाय, दा बै पाप मावनायनि थाखाय आङो इसोरनि खाथियाव थांनाय नङा एबा थांनो हानाय नङा, आङो जग्य गोनां नङा, आं इसोरनिसिम थांनो थाखाय होननानै गावखौ गोरोन्थि सानना लानानैबो गोबां समाव आर'जनिफ्राय गोजान थानो हागौ, गोबां समाव गिर्जानिफ्राय गोजान थानो हागौ, गोबां समाव बाइबेल फरायनायनिफ्राय गोजान थानो हागौ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि, नोंथांमोन मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, इसोरा माब्लाबाबो नोंथांनिफ्राय गोजानाव जायाखै एबा नोंथांनि गोजानाव थाङाखै, नाथाय नोंथाङासो इसोरनि गोजाननिफ्राय थांदों। दा अनजाग्राफोर, बेखिनियावनो मोनसे सोंलु लाबोनो नागिरदों, बे जादों जाहैबाय बेफोर गासै जेंनानि समाधानालाय, सलुसनालाय मा जागोन? दा सोंलुआ जादों जाहैबाय अनजाग्राफोर, जोङो बेबायदि प्रब्लेम्सनिफ्राय बोरै बाहेरायाव ओंखारबोनो हागौ? जों जे गिर्जायाव थांनो बायो, जों जे आर'ज खालामनो बायो, जों जे बाइबेल फरायनो बायो, बेबायदि समयसानिफ्राय एबा बे थासारिनिफ्राय जों माबायदि ओंखारबोनो? अनजाग्रा लोगोफोर, सेथि बाथ्रा, डिसिप्लिन बानाय, सिरिबां बानाय। बेखौ मावनो थाखाय जोङो गिबियाव गोब्राब मोननो हागौ, नाथाय नोंथाङा गावखौ बै डिसिप्लिनखौ मावनो थाखाय मजबुर खालामथारनो नांगोन। 5 मिनिटनिफ्राय जागायजेन, लासै बेखौ बांहोलांबाय था। नैथि बाथ्रा, फिक्स टाइम बानायनानै ला। फुंनि समाव, मोनानि समाव, फुंनि समाव खैथा बाजायाव आङो आर'ज खालामगोन आरो बेसेबां समाव बाइबेल फरायगोन, हरनि समाव बेसेबां समाव आङो आर'ज गाबगोन आरो बाइबेल फरायगोन, बेफोर गासै समखौ मोनसे फिक्स टाइम खालामनानै ला आरो बे सम बायदिनो खारबाय था एबा सानफ्रोमबो बेबायदिनो मावबाय था। थामथि बाथ्रा, जायफोरा नोंखौ डिस्टार्ब होयो, नोंखौ जेंना होदों, नोंखौ आन्दाय होदों, बैफोर गासैखौबो नों गोजान खालाम। डिस्ट्रेक्शन खालामग्राफोरखौ गोजानाव दोन। जेरैहाय जुदि मबाइल दङब्ला मबाइलखौ नोंनिफ्राय गोजानाव दोन एबा सुइच अफ खालामनानै दोन। जुदि टिभि सोलिगासिनो दङब्ला टिभिखौ अफ खालाम। नोंथांखौ जेरावहाय डिस्ट्राक्शन, नोंथांखौ आन्दायहोनो हास्थायो एबा आन्दायहोनो हागोन, बैफोर गासैखौबो गोजान खालाम। आरो जेसेबां हायो आर'ज खालामनायनि सिगां, बाइबेल फरायनायनि सिगां मोनसे निजोम जायगाखौ सायख'नानै ला आरो बैयावनो आर'ज खालाम, बाइबेल फराय। अनजाग्राफोर, ब्रैथि बाथ्रा, बे जादों जाहैबाय गोथार जिउनि हेफाजाब नागिर। मानोना नोङो हारसिङै मावनो हानाय नङा, बेनिखायनो नोङो गोथार आत्मानियाव, पबित्र आत्मानियाव आर'ज खालाम आरो बेबायदि बुं, ओ फोरबु, आंखौ नोंनि फारसे बो, एबा ओ फोरबु, आंखौ नोंनि फारसे थानो हो एबा नोंनि फारसे ला, बेबायदि होननानै बुं। अनजाग्रा नायगिरिफोर, मोनसे गुसुं सल' बुंनो हास्थायदों। सासे सेंग्रा दङमोन जायहा सानफ्रोमबो मबाइल बाहायबाय थायोमोन, गेम गेलेयोमोन, नाथाय बियो माब्लाबाबो आर'ज गाबामोन। सानसेखालि बिनि जिउआव मोनसे गिदिर जेंना फैबाय आरो
गासैबो बायग्लिलांजोबबाय। जेब्ला बिनि जिउआव जेंनाया फैबाय बै समाव गिबि खेबनि थाखाय हान्थु खरायनानै आरज गाबबाय आरो बियो बेबायदि बुंनायसै, अ फोरबु, आङो माब्लाबाबो आंनि जिउआव नोंनो सम होआखैसै एबा सम होआखैमोन, नाथाय फोरबु दिनै आंनो नोंखौ गोनांथि जादों, बेबायदि होननानै बुंनायसै। आरो बै साननिफ्रायनो बिनि जिउआ सोलायबाय। मानोना बियो बुजिनो हाबायदि जे इसोरा मोनसे अपसन नङा, नाथाय इसोरा मोनसे जिउ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि लोगो नोंथांमोन, नोंथाङा जुदि आरज खालामनो जुदि बायोब्ला, जुदि नोंथाङा बाइबेल फरायनायखौ मोनसे गिलिर बिबान होननानै सानोब्ला एबा मोनोब्ला, आरो नोंथाङा गिर्जायाव थांनायखौ मोनसे गिलिर बिबान होननानै साननानै लायोब्ला, जुदि बेबायदि जादोंब्ला, अब्लाना बुजिनानै लादो नोंथांनि गोसो सिङाव मोनसे दावहाया सोलिगासिनो दं आरो बे दावहायानो नोंनि फैबाय थानाय भबिष्यतनि समखौबो थि खालामगोन। नोंथाङा गावनि मोदोमखौ देरहाहोगोन ना आत्माखौ बोलोगोरा खालामनानै आत्माखौ देरहाहोगोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बेनिखायनो दिनै मोनसे थांखिखौ लादो। नोंथाङा गोसो जायो गोसो जाया, नोंथाङा मोजां मोनो मोजां मोना, बेजों नो मेटार, बेजों जेबो बाथ्रा गैया। गोसो जाब्लाबो गोसो जायाब्लाबो, मोजां मोनब्लाबो मोजां मोनाब्लाबो, आं आरज खालामगोन, आं बाइबेल फरायगोन, आं गिर्जायाव थांगोन, बेखौ दिनैनो थाम-थिम खालामदो। दिनैनो मोनसे सदबांसा लादो। मानोना संसारा जों बयनोबो दान्दिसे समनि गोजोननायखौल'सो होनो हायो, नाथाय इसोरा जोंनि आत्माखौ अराय समनि थाखाय गोजोन होनो हायो। दिनैनिफ्राय, दानिफ्राय, बेनिफ्राय गावनि आत्माखौ फोजाखांदो। मानोना समा खम, जिउआ बेसेन गोसा आरो इसोरा नोंथांखौ नेगासिनो दं। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, जेसेबांखि बानाय फैया मानो, लोरबांथि फैया मानो, जेसेबांखि डिस्ट्राक्सनफोरा फैया मानो, दिनैनिफ्रायनो आङो आरज खालामगोन, बाइबेल फरायगोन, आङो गिर्जायाव थांगोन, बे बाथ्राखौ गोसोआव थाम-थिम खालामनानै लादो। अनजाग्रा नायगिरिफोर, जुदि दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांनि गोसोखौ हमदोंब्ला एबा नोंथांनि गोसोखौ गोजोन होबायब्ला मोनसे लाइक होदो आरो भिडिअ'खौ गुबुननो शेयार खालामदो, जेन गुबुनाबो बे बाथ्राखौ मोनथियो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आरो जोबनायाव बेखौनो बुंनानै फोजोबनो हास्थायबाय, अनजाग्रा नायगिरिफोर, गोसोआव लाखिगोन, जेब्ला जोङो इसोरनि सेराव फैयो, इसोरा जोंनि जिउखौ सोलायो। इसोरनि बाख्नाय जानाय जाथोंसै। बेसेखौनो बुंनानै बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ, प्रेज द लर्ड, जय मसीह।